बे फुजा बर' ना मा नाम कुनु दिन दख'ना गाननायथ' भिडिअ नुफेर गाइस वेलकाम टू बैक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौबो आंनि बे यूट्यूब चैनलाव गोसो गैयालाबो खनसेबाव सब्सक्राइब हरनाय जाबाय आरोखि ना आङो दिनै मोनसे आपडेट लानानै फैदों आरोखि ना गाइस जायफोरा गोदान फैदों चेनेलखौ सब्सक्राइब खालामना होलांनाय जाबाय आरोखि ना गाइस मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार गावस्लांना हो गाइस सल' बिदिब्ला शुरू खालाम बे फुजा बर' ना मा नाम कुनु दिन दख'ना गाननायथ' भिडिअ नुफेरखाया आरो आं मोनसे खोथा बुंनो फुजा बर'खौ जुदि नोङो जुदि बर'जों हाबा जादोंबा थिगैनो दं जुदि बर'जों हाबा जायालासेनो नोङो जुदि नोङो मालायनि ड्रेस गानै गानै भिडिअ बानायदों बिदिब्ला नोङो जुदि मालाय जाथिजों हाबा जादोंबा टाइटेला गाबोननो सोलाय सारनेमा गाबोननो सोलाय नों मा सानदों एसटि खौ नों मोनबाय थागोन एसटिनि माइरं जानो सानदों नामा बर' टाइटेल लानानै बर'जों हाबा जादोंबाथ' थिगैनो दं आरो बर'जों हाबा जादोंमोनबा नोंनि ड्रेसा मानो बिदि नोंनि भिडिअखौथ' कुनु दिन दख'ना गाननाय नुफेरा ना बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा फुजा बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा जे मालाय जाथिनो जोङो थांनानै अमा बेदर संनानै जाहोयैनो इडियट बर' आइजोफोरखौ नेग्लेक्ट खालाम फुजा मिथिबाय बेलेगजों हाबा जादोंबा सारनेमा नोंनो सोलायनानै ला इडियट साला जानला माला नङा कन्टेन्ट लाबोयोबा मोजां लाबो नङाबा खिन्थु दिगदार दङ आरो आङो थं दखना गाननानै भिडिअ गानोनो बे मालायनि जातिनि जे बे दखनानो आं थैनोसै गुन्दा जि बै माबानि बर' फिल्मनि गुन्दाखौसो होनदों आङो जन कारजि नामा बै गुन्दाया भिउस गैथारा एक्टर जानाबो फिल्मनि गुन्दा जानाबो भिउस गैथारा कन्टेन्ट लाबोयोबा मोजां लाबो नङाबा खिन्थु दिगदार दङ बुलशिट नै नोङो बालनि एक्टर नोङो मा फोरोंनो मा फोरोंनो नागिरदों फुजा मा फोरोंनो नागिरदों बर' ছোৱালী বিয়া কৰিলে এনেকা বৰজাকে গাহৰি হুকাই খাবা পাবি खोथा जाखो बे जेनेबा रुवाथि नामा जोंनि बर' आइजोफ्रा जोंनि बर' हिन्जावफ्रा रुवाथि नामा मालाय जाथिजों थांनानै जों अमा गोरान बे माबानि संनानै जाहोयैनो जोंनि बर' आइजोफ्रा जाम्बि नामा रुवाथि नामा नों रियेलनिबो दाखौखा नों दाखौखायनोथ' नोङो ससियेल मिडियायाव सिक्रेट सोबनाय फट' एगारनानै नोङो बर' सेंग्राफोरखौ सिक्रेट सोबग्रा खालामनो नागिरदों नोङो मानो बर' सेंग्राफोरखौ सिक्रेट खोबग्रा खालामनो नागिरदों नोङो केला कथा कबो एसे केला नोंसोर कमेन्टसा बुंहर नोंनि हिन्जावनि खिबुखौ ससियेल मिडियायाव खिथिनायखाय मान नायसोदो मानसिफोरा आंथ' बिदि खिबु खिथिलायाखैमोन ससियेल मिडियायाव आरो मोनसे खोथा बुंबावनो बे मानसिखौ आनफल' खालामजोब गासिबो दिनैनो दानो आनफल' खालामजोब कन्ट्रभार्सियाव सोलिनानै मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो लुगैनानै भिउस लानो लुगैग्रासो इयो जाम्बाखा बिनि भिडिअआव 1k 2k ल' भिउस मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो होननानै बियो मालायनि भिडिअखौ लायो गावनो होनदो खेबसे थास' बिबारनि भिडिअआ मानो शेयार खालामो नोंसोरो मानो लाइक होयो नोंसोरनो मानो रायो मानो नायो बि मालाय नोंसोर रायबाबो माबाबो फैसा खामायगासिनोसो इदिसो होनदोंमोन इयो माने बिनि मेन टारगेटआनो जाबाय फैसा खामायनाय जाम्बासो बेबायदि बर' आइजोफोरखौ फानग्रा साला दिनैनो आनफल' खालामजोब बेबायदि बर' आइजोफोरखौ फानग्रा साला दिनैनो आनफल' खालामजोब गुन्दाखौसो होनदों आङो जन कारजि नामा बै गुन्दाया भिउस गैथारा एक्टर जानाबो फिल्मनि गुन्दा जानाबो भिउस गैथारा कन्ट्रभार्सियाव सोलिनानै मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो लुगैनानै भिउस लानो लुगैग्रासो इयो जाम्बाखा बिनि भिडिअआव 1k 2k ल' भिउस मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो होननानै बियो मालायनि भिडिअखौ लायो गावनो होनदो खेबसे दुखुनांथाव नोंसोर बिनि भिडिअखौ नायबाय थायो जानांगौ दा बहुत दुखु मोनदों आं बे माखासे बिनि कन्टेन्ट लाबोनाय बिनि माखासे भिडिअखौ नुनानै बिराद दुखु मोनदों आं
बक्सन गाज्रि मालायनि भिडिअ लानानै भिउस लानो लाजिनो रोङा नोङो हा सासे एक्टर जानानै डाकु जानानै मालाय भिडिअ लाग्रा नोङो लाजिनो रोङै साला मा मोनगोन नोङो मालायनि भिडिअ लानानै मा मोनगोन हा इमान लेभेल खिथिनो लाब गैया नोङो साला नोंनि बायदि आंनियाबो गन्थङा गोदोर आंबो लेभेल खिथिनो हायो नै गाइस आं भाइरेल जाबाय भाइरेल जानायनि खुसियावनो दिनै हांखो बेदर जानोसै आङो नो आंनि भाइरेल खालामग्राफोरा हांसो बेदर थुख्रासो जानो नोंसोर बिराद भाइरेल जानो लुगैदों न' बाट भाइरेल जानो हायाखै न' जा थुख्रासो दे हामा नांसै आं नोंसोरखौ नो बाय जन गाज्रि दारि जेव दिनैनि भिडिअआ एसेनोमोन आरोखि ना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबसक्राइब गावसिना होदो आरोखि ना गाइस नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन आरो ना गाइस बाय